Halo खुलुमबाय लोगोफोर आंनि मैथा ब्लग इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरग्रोनाय जाबाय आंनि दिनैनि फार्स्ट ब्लगावहाय दा जोङो दंफैयो क'क्राझारनि मोनसे जायगायाव गौरां पार्क होननायावहाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो अन्नानै लाइक एन्ड साबस्क्राइब कमेन्ट खालामदो दा जायगायाथ' बारा गाज्रि नङा आंथ' फैनाया बुहुत बारानो जाबाय बिदिनो 10 बारसो जासिगोन आरोना दिनैजों बिदिनो नै ओरै गथ'फोरनि गेलेग्रा दं बिदि आरो ओमफ्राय ओरै दै दं नै बिदि फुख्रि नोंथांमोना जरा जराबो नायनो हागोन लोगोफोर गोसोब्ला र' दसे उनाव नुसिगोन गोसो दंबा लोगोफोर नोंसोरबो नै बे जे फिसा फिसौ लानानै फैनो हागोन आरामनो नै मालाय बिमा फिसा होंगो दोलाव गाखोदों आरामनो फेमिलि लानानैबो फैनो हायो लोगोफोर जायगाया मोजाङानो एसेबां गाज्रि नङा जिखुनु बाव फैयोब्ला नोंथांमोनखौ आं मोनसे खोथाखौ बुंहरनो सानखायो रावबो सिंगल दाफै हिनजावानो जा हौवायानो जा मानो होनोब्ला बियो सिंगल फैनाय माने नो एन्ट्रिखा आरो बाहाय माने कापोलफोरनि थाखायसो होनजायो बुंनो थाङोब्ला स' लोगोफोर बेनो जायगाया सोरबा फैखांबायब्ला सोर सोर जरायै सोर सोर आखाइ हमलायनानै बेरायदोंमोन बे जायगायाव खोन्थाहरलायदो सोर सोर जिएफ लानानै फैदों भिडिअखौ नायदोंब्ला कमेन्टआव खोन्थाहरलायदो दसे उनाव लोगोफोर जरा जराखौ नुनो मोनसिगोन सोरखौबा खुलुमलायनाय सोरखौबा बिदिनो सिथारनानै थालायनाय नायलांबाय थादो नोंथांमोना नैबेनिफ्राय सुरु नुजेनसिगोन आरोना लोगोफोर गोसो जायो जोंबो माने लोगोफोर बिदिनो जिएफ लानानै बेरायफैनो जरा जरा थाफैनो आखाइ हमलायनानै थाबायनो खाफालाव गैयाबालाय आरो माथो खालामनो आरो बिदिनोसै खाफालाव गैया जिबन बेफोरबायदि नुनो मोनो आरो बेफोरबायदि जरा जरा सोरबाफोर नायनो गोसो दंब्ला फैनो हागोन लोगोफोर माने बेबायदि जायगायाथ' गरम बोथोराव थानो मोजाङानो लोगोफोर बारबो नांगोन बादि मोनदों बिफांफोरबो लाइन लाइन सारि सारि मोजां स' लोगोफोर माने बे जायगायाव ओरैबायदि रावखौबो नोङो हारसिं नुखाया आरोना माने बेनिखायनो आं नोंथांमोनखौ दहायनो बुंगोरखादों माने बाव सोरबाफोर फैयोबा हारसिं दाफै होननानै मानो होनब्ला बे जायगायावहाय माने हारसिं फैबाय बायोब्ला माने लासिं सिंसो जाखायो आरोना लोगोफोर बेनिखायनो सानै जरा फैयोब्ला मोजां जायो आरो जोंबा नै दिनै फैनानैहाय माने एकदम गावखौनो गाव एकदम जाम्बा बायदि मोनफिनो आरो फिसा अनलायलायनाय स' लोगोफोर बेनोसै आरो माने आंथ' हानायखिनिखौ देखायबायानो नोंथांमोननो दा नोंथांमोनहासो नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरलायदो